So hello everyone, welcome back to Sia Vlog. दिनैहाय जोंहा मा संनानै जानो नागिरदों दा मोनायावहाय मानिमुनि संनानै जानो नागिरदों आरो आलुजों भाजा एवनानै थ' मानिमुनि खायैनि जोङो भिडिअखौ नायलांबाय था बैयाव मानिमुनियाथ' दंबा खायो दिनै फैदों था अमा नामा मामोनलाय नोंसिना नाम गैला मेल्ला मानिमुनि दं नै बावबो मेल्ला नै दुब्लि बारियाव थांलायलायनाङा आरो दुब्लि बारियाव थांलायलायनाङा बावनो मेल्ला दं नै मेल्ला दं बावनो मोजां जायगानिसोखा आरो गाज्रि नङा जायगाया मोजांनिसोखा बावनो मेल्ला दं बेखौनो खानोसै जोङो दा मोनायावहाय आलुजों एवनानै जानो देहानि थाखाय मोजां आरो मानिमुनिखौ जानांगौ थ' खानोसै जोङो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम गासिबो बयबो अननानै आरो हागौमानि शेयार खालामना हो गासिबो दा नै खाबाय नै बेबायदि खानाव फुबानो जायो आरो दा गारफिनगोन बासिफिनगोन दा नै जि मोजां मोजां ए दाउआ माबा खोलैदों बियो मानिमुनिया गिदिर जाद आरो फिसा जादबो दङ नै बेहा फिसा जाद बिलाइया एसे रिगि रिगिसिन जायो फिसानिया नैबेया गिदिर आरो बेहा फिसा बेहा गिदिर दा जोङो गिदिरखौसो खादों मानो होनबा फिसाया एरनाय नङाना आरो बाराबो गैखाया नै फिसाया गिदिरासो बांसिन दङ ओंखायनो गिदिरखौसो जों एवजागोन आरो जों मोजां मोजां दंखायो नै नै आंना मानिमुनिया बेसे जाहांबाय नै खानानै नै दाहाय बासिफिनगोन मोजाङै खागोरसैल' खालि फैद' मामि फैद' सियाबो खाफानो फैबाय नै नोंबो मैगं खानोसै मा एबाव जिराय औ खानसै नोंबो खाया मैगं खादोंना जों नै बेसे जाहांबाय जोंना मैगङा फैया बुरजा खाथारगोन ना जों जाजेनांबायथ' जा साफा साफा बावसो नै लाफाजों एखे नंमारोबो नै सिया नों खाया बेसे बुरजा खागोन बुरजा नांगौना एसेल' जायो बियो आबैजों बेरायदो थां आबैजों थांदो दे मा आं आइखौ खानो दे थांलाय थां आबैजों थाबायलांबायबो नै बेखौहाय बानलु बिदै माबा माबियावबो होयो आरो बानलु बिदैयावबो होयो बानलु बिदै जानो मोजां मानिमुनिया गगा मोननाय गुजुनाय नै जि मोजां मोजांखा दा मोनायाव आलु बादामजों एवजानोसै होख्लायनोसै आलुआबो बादाम थालायलायो आरो औ बादाम बायदि गोलाव गोलाव ओंखायनो आलु बादाम माबायदिलै बेलाय आलु बादामालाय जों दिनैहाय न'आव लास्ट दे आरो गाबोनहाय थांसिगोन ओंखायनो लास्ट भिडिअ खालामबाय जोङो लास्ट भिडिअ खालामस्राबाय ओंखायनो मानिमुनि खानाय जानायनि बिनि मानिमुनि खानायाव नै फानलु माबाजोंसो लाफालायनानै खेबहरबावनोसां नै फानलुखौ फकास होबाय एबार बेखौ फकास हरसै मासि मोजां मोजां गिदिर गिदिर मानिमुनियानो लाफा बायदि अमा खिनि हासार मोननानैसो बिदि जागोन नामा खाथियावनो अमा खादों नालाय ओंखायनो दाम गैलै अमा खिनि होननानै
लाफा लाफा माने माबा मा होनोमोनलाय मानिमुनि राजा माथो देन्जारसो बिनिया वाव गलाय गलायाखै बाब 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 नै ग्रौ ग्रौथार नै मैसुम होनो बेखौ मैसुम बेबो जाजायो नामा जाजायो बेबो खानाया होगासिनोथार नै नैबेहा जाहांबायबो हनै जोंना खाथालगुरि गामिया बिराद मोजां बा गाव गावनि गामिखौलाय मोजां मोनखायोना बयबो ओरै नायहरनांगोन नै देखायनो एसे अमाखौबो देखायनोसां बिसिनिखौ बेयावनो नै माबाबो जोगोनारबो ना जोगोनारबो जोब नै औवा मुरायाव खाखावगासिनोथार बेहा खागोरसै होमबा जोङो दा खाखांबा डाइरेक्ट देखायनोसै आरो नै खाखांबाय मेरला दंबावोमोन खाजोबासै आरो हयथ' खाजोबनो हानो एसे खाबाय आरो बांद्राय बुरजा होबाबो गोखा खास जायो एसे ओंखायनो ओरैनो आलुजोंल' होदेरनानै जानो ट्राइ बेसेल'बाबो माबाखायोसो रेबखायोसो बुरजाबाबो थेवबाबो खाखांबाय आरो दा मोनायावहाय आलुजों एवनानै जानोसै सियाया मेंख्ल' आथिं आखाइ सुवाखै सियाया मेंख्ल' जोंना सियाया नाहरलाय केमेरायाव नाहरलाय बाव नाहरलाय हेलौ होनहरलाय माबायाव हेलौ होनबासो थांनो मानिमुनि सायगासिनो दङ आइसो सायग्रोदोंमोन नै आइया साफा गारजोब्बाय बिदिखौबो होजाजोबोमोन नै बिदि सायनांगौ नै होजाजोबोआनो बिसोरो रोदाखौसो जाबावनांगौ मेडिसिन मैगंसो नालाय मेडिसिन बुस्थुसो नालाय नै आलुआबो जि मोजां न'निनो आलु होदेरनोसै बिमाया गावखौ खेबजानो गिलायलायो लाजिलायो बे आथिंखौ सोम सोरनिलै नै खांसिंसाबो होदेरबाय नै एसे खांसिंसाबो देरबाय आलुआबो जि मोजां नै गोलाव गोलाव बादाम आलु इसको बादाम कहता है क्या बादाम ayo बाबा रायलायदेरनानै खेबजानोबो लाजिलायो होनदो ayo बाबा बादाम आलु बादाम हाय नों बेरायहैदों बेखौ खेबहरदो बेरायहैग्राखौ मेरा कैमरा इसने मैंने कहा था कौन हो बिसोर जाबाय थानाय ना ओरै बारनानै दङ बे थुरि गोरलैखौ बिराद जायो खाल बाहार बारनानै थुरि गोरलैखौ बेखौ जायो खेबथारसैलाय नामा नै जोंना सायखांजोब्बाय नै जोंहा सायखांजोब्बाय नै आलुबो होबाय सुनानै एवखानोसैबो सुनानै नै मोनाहांबायानो दा खयथा जाखो 5टा 7 जाबाय आरो दा 5 7 जाबाय कारेन्टआबो गैया ओंखायनो फ्लेश लाइट फोजोंनानैसो बानायनांबाय नै भिडिअखौनो एवखानोसै आरो नै सुखांबाय आलु ओमफ्राय मानिमुनि ओमफ्राय माबा नैबे खांसिंसा बेखौ खांसिंसा होनो जोंनिथिं दस्रानिथिं मा होनोथाय बे बिबार गुफुर बारग्राया बेखौ जोंनिथिं खांसिंसा होनो ओमफ्राय बे मानिमुनि ओमफ्राय आलु एवनोसै आरो नै साराया दुंबायानो थाव होनोसै आङो थाव होनानै एवनोसै आरो दा मोनखांबा देखायनोसै खनसेनो नै थाव बानलु होबाय एबार होसनसै भाजाखौ न केमेरामेन खेबदो
जा बुरजा जाखाबाय संख्रि होनसै स्वाद होनोसै थरासा नमक हिन्दीनिबो रायलायो खाथ्राखा जोंना थरासा नमक दे दिया जोंना न'आव लाइट बायनो हायालै ओंखायनो खोमसि खोमलावसो बानायगासिनो और कलर के लिए थोड़ा सा हल्दी टर्मरिक पाउडर हल्दी अच्छी बात है और थोड़ा सा चाहिए हल्दी हल्दी डिब्बा साइज नहीं लग रहा हल्दी अंगुलिया थोड़ी देर ढक के रखेंगे नै जोंना अन्थाव बाथाव दाउआ थैजोब्बाय बिमा बिमायानो दाउदै दैनायानो नै दाउदै दंलायलायोमोन नै बे आंनि दाउ बेदरबो ओंख्रिया दाउ बेदर आं दाउदैखौनो जाखायामा अन्थाव बाथाव थैजोब्बाय दाउफ्रानो दाउ बेदर मोनजागासिनो आरो नै मोनबाय भाजायानो उखुन्दै गनायजों सिनायासैनो बांद्राय मोजाङै मोनबाय नै भाजायाहाय मानि मुनिजों आलुजों एवनाया ओमफ्राय नैबाव ओंखाम जानदों बाव ओंखाम ओमफ्राय नैबाव दालि संदों दालि ओमफ्राय दाउ बेदर भाजाबाव स' दिनैना भिडिअ'आ बेनो मानि मुनिजों आलुजों एवनायमोन आरो मोनबाय बेखौबो देखायखांबाय Video lah bayu. Kau udah video sudah berapa video? Rumah mana kau nak orang ni video kan? Video bina, mau baju mana kau video kan ini muza mendeng like kalamdw, share kalamdw, komen kalamdw. Bye bye guys, bina sunggar zadeng ne. Ya telo pisau dan tang nampak nak hinang kau mobile langsung saja, menai nonglang kena. Bye bye guys, bye bye.